रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। बे समाव बलामगुरि दालाय दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोंनि जे बिबानगिरि आरो मावथि बिथांमोनहा मोनसे जे जारिमिनारि जे बावगारनानै थांनाय मोनसे हाबाफारि लादों। सावरि बादालि होननाय मोनसे जे सोदोब दंमोन, नाथाय बर' हारिनि गेजेराव बै सावरि बादालि होननाय जे सोदोब बियो माने गोमानानै थांनाय बायदि जाबायमोन। नाथाय थिग मोनसे गोजोनथाव खौराङा नैबे जाहैबाय, नैबे बलामगुरि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जे जोंनि बिबानगिरि आरो मावथि बिथांमोनहा नैबे हाबाफारिखौ लानाय जादों। थामहिनबा जोंनिनो सासे बलामगुरि दालाय आफादनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि बिथांनि न'आव नैबे बेसर फुनाय जे हाबाफारि, थामहिनबा सावरि जानाय हाबाफारि, बेखौ माने लानाय जादों आरो मा खोब गोजोनथाव। बुंनो थाङोब्ला जोंनि नैबेफोरबायदि जे हाबाफारि बियो मोनसे मोजां हाबाफारि होननानै बुंनांगोन। मानो होनब्ला नैबे सावरि होननाय बुस्थुआ माने रां नङाजासेनो, माने रां होआजासेनो मोनसे माने हेफाजाब होनायनि बेबायदि दा जोंनि जे मा होनो आबादारि बिथांमोनखौ नैबे सावरि जानायनि गेजेरजों हेफाजाब होनाया मोनसे रांनि जे मोनसे हंखा सुंनाय, माने रांनि मोनसे हेफाजाब होनाय बायदि मोनसे थासारि जायो। बेनिखायनो नैफोरबायदि सावरि बादालि माने जालायनाय नैबेफोरबायदि हाबाफारिया थाबाय थायोब्ला खोब मोनसे मोजां बे जानानै फैयो। बेनिखायनो जोंनि जे बावगारनानै थांनाय जे नैबे जे सावरि बादालि जानाय हाबाफारि होलायनो होननानै, जे आबादारि बिथांमोनखौ मोनसे हेफाजाब होलायनो होननानै माने रां लायाजासे आरो ना, सावरि जे जानायनि उसिलायै बिथांमोना नैबे हाबाफारिखौ मावनाय जादों। खोब आंनि गोसो गोरबोनिफ्रायबो बिथांमोननिसिम साबायखर जासिदों आरो रायजो राजाफोरनिसिमबो खोब नैबे बुस्थुखौ फोरमायथिनांगौ दं होननानै आङो माने सानो। खारन जे जोंनि नैबे सावरि बादालि जालायनाय हाबाफारिफोरा गोमालांबायमोन। जों जेब्लानाखि उन्दै उन्दै सममोन, बेयाव जों नुनो मोन्दोंमोन। बै समाव गोबां माने सावरि बादालि जालायनायफ्रा जायोमोन नालाय, ओमफ्राय दानि समावथ' नुनो मोनला हिसाबै खोब दा नैबे हाबाफारिखौ मावफिननो मोननानै खोब गोजोननायबो मोनदों आरो मावनायखौ नुनानैबो गोजोननाय मोननाय जादों आरो। दा जे नैबे सावरि बादालि जानाय बियो बर' हारिनिनो मोनसे हारिमुनि बाहागो होननानै बुंनांगोन। बेनिखायनो नैबे सावरि जानाय हाबाफारियाबो माने बर' हिसाबै गारजाथाव नङा आरो। गुबुन हारिफ्राव दंना गैया आं बेखौ मिथिया, नाथाय बर' हिसाबै जोंनि नैबे हाबाफारिया गोदो गोदायनिफ्रायनो आजै आजौमोननिफ्रायनो दंबोयोमोन हिसाबै बे बुस्थुखौ माने गारजाथाव नङा होननानै आङो माने बुंनो सानो आरो बे समाव। दा बेखिनि बुंबाय। रायजो राजाफोरनिसिम आरो नायगिरि बिथांमोननिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय फिन साबायखर जासिनानै आंनि जे फंनैसो बिबुंथि बेखौ बेखिनियावनो फोजोबबाय। उमुक मावमारे आसला दलर मावनांबायबो मा बुस्थु मोनबा